खुलुमगा हानि हाजो तनो लामसंग तिनि 25 तारिख डिसेम्बर 2019 क्रिसमास साल बा क्रिसमास साल बा बिसो आसमानि सानो जों रुगै तंथलाय जाय जों जत बनो पयटखलायनो टेपिंनि बसारक अबायखनो जों नन तिनि फुंनाय सायखंनाय जे मिया रग आंनो आपडेट खाय दङ जे डेकोरेट नि सामनि मथाव बिसि डेकोरेट नायथक गाबन रग जत कमेन्ट खाय दङ ताखते बहुत सं नाय दङ नायनो तिनि को बायखनो जों सिनि राजनगर फुल एरिया बा टुटेलेसिनि 21 टा फेलोशिप ते मथा चार्चेस आव मिलुइ जों माटो बा प्लेग्राउन्ड आम सिनि क्लासिकर हाई स्कूल नि हायर सेकेंडरी स्कूल नि प्लेग्राउन्ड जों जत 21 टा फेलोशिप ते चार्ज दंमोन जों जत मिलुइ अर तिनि फेलोशिप खायनाय माने फेलोशिप खायनाय के जों अर स्राफने बागै बलते 3 हके 4 घंटा आमनि जरना वइ जों अर तंथलायनाय क्रिसमास हानो रुगै जों जत एरिया कायसा एरिया नि जत मथा ते चार्ज रक जों बायकिन अर तंथलायनाय मोसामुं तंनाय सामुं तंनाय अबायकिन दाबो त्रिक यांग नायखांके जों गाहान केमेरामेन कयनाय yang रग सागनानि बागै त्रिक सोनायके नुगो जत फाइलै दङ जत मथानि बाक्साबा किसाले वे पान्डा पायो बा बाक्साबा दाखिनो पान्डा पायो बाक्साबा फाइ दङ बा बाक्साबा सबै जागा जागा नर नुगि दङ गबायकिन जों न फुंनाय साइटनाय तिनि जेसिनि प्रोग्राम बा तिनि जेसिनि फेलोशिप 2-3 घन्टानि फेलोशिप पाना जों अबायके कायटनो लबुइ तंखुनानि बिनि आसिमानि सामना रुगै अबायकिन जों तंखलाय दनाय नरन आपडेट बो खाय दनाय आं अबायकिन जे तिनि सामुं सामुं ते ताम तामो सिनि अ जागाव प्रोग्राम ने पान्दानाय आं नरन आपडेट नुगि दनाय नरनाय तंनि एज ए प्रोडक्शन यूट्यूब चैनल ते जतन गजाव नर लाइक खायदि शेयर खायदि कमेन्ट खायदि ते हामजागि सिन नर कि लगी तंनि जों नर लगी तंगो नाय तंनि नर
साले की फील पाइका कत साले की फील पाइका sama tau lama sabiate nono kairo nai asaika ai diba kan sagade nono bansarai asaika ai diba kan sabiate nono kairo nai asaika
जोंले थांलायना जिसुनि गथमा गाहाम बिनारि एबा बर'फोरनाव खाफाल सोरांनाय जिसुसे मोथांनाय जेने बागैने ओ बायारो सालाया हायदि जिसुनि खारि दिनै मुगाहाम सुसुना आलो फैरो जारि tabuk sung kubuno manui sung tabuk yok pani lamau sokai abono elam baba sung sko John simani kot makaham berem cha batang thamsaniyo norok kubuno sai manai hake a kubuno norok no phyamna aw sung saiman kha jisu se kubuni haji sung bo a kubuno chini khorang baite salaya Ora sara
Ozadu tini nishano Ozadu tini nishano Ozadu tini nishano Ozadu tini nishano